पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांखौ माने BPF दोलोआव गैयाब्लाबो माने बिथांमोनहा जिहेतु पेनेलिस्टआव लाबोदों बे मोनसे भाइरास सोनानै लानाय बादि जाबाय। दा गावजों गावनि गेजेरावनो खोब मोनसे माने बेस्थ' माने थरखा थरखि जालायबाय थानायखौ नुदों। बेखौ नायोबा खोब गाज्रि जाबाय। आरो नैबे साननैसो सिगाङावहाय जोंना माने सालबारिनि जे MCLA जय मुसाहारि बिथाङा जोंनि दोलोआव जगदान जाबाय। सासे MCLAयानो जुदि पार्टि सोलायोब्ला अब्ला बेखौ जों मिथियो जे BPF दोलोआव जेबो गैला। दा बिथांमोनहा पार्टिनि खामानि मावनायनि मोनसे मोजां थासारि गैया। जे गावजों गाव एना एनि जे पृथ्वीराज नारायण देब मेसजोंनो बिथांमोना खोब बेस्थ'आव दङ। आरो बेबोथ' खम नङा, खारन हाग्रामा महिलारिनि जे अबिगथा 17 बोसोर राजनिति खालामनाया बिथाङा जे दासिमबो मेचियर नङा बेवहाय मोनसे फोरमान जायो आरोखि। खारन बिथाङा गोबां समाव गोबां सौथु सौथा बुंसन बुंब्र मावसन मावब्र जाबाय थानायखौ सिगांनि समफोरावहाय मानगोनां बिस्वजित दैमारि सार आरो मानगोनां जोंना एक्स मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथांमोनहा एसे रिपेयार खालामनानै होबोबाय थादोंमोन। दा दिनैनि दिनावहाय बिथांनि भुल जे बुंसन बुंब्र मावसन मावब्र जानायखौ रिपेयार खालामनानै होग्रा रावबो गैला। दा जे लाइनावहाय बिथाङा गाब्र'बाय जेबादि जाबाय बे अबस्थाखौ माने BPF दोलोआ बोखांफिननो हानाय नङा। आरो हाग्रामाया जेरैबादि माने गाहाय लेभेलाव थांगासिनो दङ, बिथाङा निस्सय बे BPF दोलोआ नैबे MP इलेक्सन बायनायनि उनावनो गोमालांसिगोन होननानै जोङो दा बुजिनो हायो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा सानसेथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स, बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइफ CCTV सिकिउरिटी, इमार्जेन्सी फायर सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638145487 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।